दासो फैबाय नों गोबां लेट खालामबाय मानो एथ'ग्राब लेट खालामखो नों आं नोंनो खबर हैनाय लोगो लोगो नों फैनायमोनब्ला नों आब' इसाखौ मोनगौमोन दा आब' इसाया थांबाय दा मा खालामबावनो गुमैरोन दैजि इसाया बबे हस्टेलाव थागोन नों बेखौ मिन्थिगौ नामा गुमैरोन आब' इसाया बबेयाव थागोन बेखौथ' आं मिन्थिथ'आ नों जिंगा दासि गुमै बे जायगानिफ्राय नों थांफिनदो थां आं न'आव खबर लानानै सम मोनसे सम मोनोब्ला आं नोंनि सेराव स्लुट थांखोमानानै आब' इसानि खबरखौ नोंनो हैगोन नों थांदो थां गोख्रै ओंखारलांदो गुमै बेनिफ्राय गोख्रै ओंखारलांदो जोंनि न'खरनि मानसिफोरा अननायावबो गोख्रों रागा जोंनायावबो गोख्रों बुजिनो हाया उनाव मा जागोन नों बेयाव थाबाय थायोब्ला थांदो गोख्रै इसा जायगा गैयै बायदि मानो खोरखि खनायाव बासथाबनानै थाखो आदै गोसोआनो मानियाखै हारे नोंलाय माथो मानसियानो गाबदोंसो गावनो गोसो खुसि खुसि हस्टेलाव थाहैनो नागिरबाय आरो दाना गावनो गाबलायबाय मानसियालाय हाहैगोन ना हाहैया जाखो हस्टेलाव गोजोनै थाहैनो गोजोनै फरायहैनो थांखि बायदि मानसियालाय सहैगोन ना सहैया जाखो नोंनि महरखौ जाबायदि नुबाय आं नोंखि हस्टेलाव गोजोनै थाहैनो हागोन ना बेनोथ' जाबाय आदै आंबो गावनि गोसोखौनो हमदां हायाखै हस्टेलाव आं माब्रै थाहैनो हागोन ना हाया फरायनो गोसो होनो हागोन ना हाया आंबोथ' हमदां मोनाखै आदै आं हस्टेलाव फैयैनि सिगां रनखौ लोगो मोननो नाङामोन रनखौ लोगो जुदि मोनामोनब्ला आङो मिनि खुसि खुसियै आं फरायहैनो हागौमोन थाहैनो हागौमोन नाथाय रना बबेनिफ्राय ओंखारबोनानै आंनि सेराव नुजाफैखो आं दि हस्टेलाव थाहैगोन फरायनो बे खोथाखौ बियो माब्रै मिन्थिखो सोर खोन्थाखो आं बेखौनो गोमोबाय बिदे आंनि गारि गाखोनोसै समावसो फैनानै आंखौ हमथाफैनो बेखौनो आंबो सानदों न'आव एथ' दिन थाबाय माब्लाबाबो बे सफैयासै हस्टेलाव फैनो जेब्ला गारि गाखोनो नागिरो अब्ला बे नुजाफैबाय खोथायाथ' साननो गोनां आंबो सानदों आदै जियानो जाया आं बेखौ अनोब्लाबो बिनि अनगा थानो हायाखैब्लाबो बेखौ आं नागारनानै फैदोंब्लाबो बे आंनिनो हौवाना आदै आं फरायनानै लाबावग्रोनोसै फरायनानै फैखांनायनि उनाव आं रोनजोंनो थांफिनगोन अब्ला नोंसोरो हरगोन ना हरा मा खोथा सोंनाय जाखो बेलाय जाय मानसिया नोंखौ सैमा बायदि खालामदों सोर हौवाया गावनि हिन्जावखौ गोथाङैनो सावो अननाय गोनां हौवायाथ' माब्लाबाबो बिदि खालामा दाय मावदों रायदों बुदों बे आलादा खोथा नाथाय बेबायदि सावनाय मानसिनो बोरै हरफिनो आरो नोंबो एथ'ग्राब अयथासार खालामजानाबो मानो दाबो बिनि खोथाखौ बावनो हायाखै मानो दाबोनो बिजों थांफिननायनि खोथाखौ सानफिनखो आदै आंनि खाफालाव बेनो लिरनाय दङमोन आरो रोनजोंनो मोननाय खाफालाव लिरनाय दंखायोमोन आं बेखौनो मोनबाय आंनि संसाराव जि जायो जि जाया आं रायजाब्लाबो बुजाब्लाबो अनजायोब्लाबो आंनि थांनाय थैनाया दा बिनि आखायावनो होननानै आं सानो आदै आं बिनिनो जाखाबाय आं जेसेबांखि फराया मानो आंथ' हारसिं थानो हायाना आं जेसेबांखि फराया मानो जेसेबांखि गिदिर गिदिर साख्रि मावा मानो फरायनाय आरो साख्रियाथ' आंनि थांना थानायनि राहा लामासो नाथाय आंखौ अनग्रा सासेथ' थानांगोन आंखौ जोथोन लाग्राथ' सासे थानांगोन
आंनि लोमजानाय साजानायाव जोथोन लानोथ' सासेथ' थानांगोन। सोर जागोन अब्ला आंनि रोननि अनगा? रोन नङाब्ला सोर जागोन? आदै, माखासे खोथा गोबां बुंनो होननानै सानदोंमोन बिमा बिफानि सिगाङाव, नखरनि मानसिफोरनि सिगाङाव, नाथाय आंखौ बुंनो खाबुखौनो होआ बिसोरो। आदै, नोंल'सो आंनि खोथा खोनासङो, बिनिखायनो आं बुङो नोंनो। देलाय बुं, मा खोथा बुंनो हास्थायदों नों? आं रोनखौ बावनो हानाय नङा, बिनि अनगा थानोबो हानाय नङा, आरो बिनि अनगा रावजोंबो जुलि जाफिननोबो हानाय नङा। रोनजों आं सानसे थांफिनगोन। रोननि अनगा आंखौ थांना थानो हानाय नङा होननानै गासैनोबो खोन्थानोआव बिसोरो मानिब्लाबो मानियाब्लाबो आं हले रोनजों थांफिनगोन। रोना आं गैयै समाव सुद्रायना थागोन बियो, आं फोथायो। रोना आरो आंखौ नेगोन, आं बेखौबो फोथायो। आदै, नों नखराव खोन्था, रोना आंखौ नेगोन। इसा, नों एथ' गोबाव हस्टेलाव थाहैगोन, बे रोनाखि नोंखौ नेगोन बे? आं फोथाया। रोना दे नोंखौ नेनानै थागोन बे हारसिं बाल'दायै, आं बेखौ फोथाया। थारमाने नों मा बुंनो सानदों? रोना गुबुन हिनजाव लागोन? औ, लागोन बियो। आं फोथाया, लागोन बियो। लायोब्लाथ' लाथोंसै, माथो खालामनो। नाथाय रोना आंखौ लाफिनगोन लाफिना, रोनखौ आं मोनफिनगोन मोनफिना, आंहा फांसे दंफांनि गेजेरजों फोरमान दङ आरो नेरसोन दङ। जेब्ला आं गोबावनि उनाव न'आव फैफिनगोन, बे दंफांखौ आं नायहैगोन। बे दंफाङा थायोब्लानो रोना आंनि, आरो बे दंफाङा गैलाब्ला रोना आंनि नंला। बेनो। जाबाय दे जाबाय, गोबां जाबाय। बेफोर गासैखौबो बावगारदो। हस्टेलाव गोबां थाखा होनानै नोंखौ फरायहोदों। मोजां फराय, साख्रि मावथारनो नांगोन नोङो। माखौथो गाबबाय थाखो इसा? बाद होदो, गाबनो नांला। नखरनि मानसिफ्रा नोंखौ एथ'ग्राब मोजां मोजां बुजायहरदों। दा नै हस्टेल मोनफैनोसै समावसो बेबायदि गाबबाय थायोब्ला आंबोथ' गोसोखौ मोजां मोननाय नङाना। सब खोथा बाद होदो, हस्टेल मोनफैबाय हनै, मेगननि मोदैफ्रा हुगार, मिनिस्रां आरो गोसोखौ दाद खालामदो। सिबिनां रायजो राजा मुसुखा नायनो मोजां मोनग्रा नोंथांमोन साफ्रोमखौबो उरला पुतुला चेनेलाव बयखौबो बरायदों। मोनसे बाथ्राखौ बुंनो हास्थायदों जाहैबाय, बे बाथ्रायानो जाहैबाय नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै गोबां मोजां मोनो आरो जोङो नोंथांमोनखौ थेंक इउ हरदों। नाथाय बेजों लोगोसे मोनसे बाथ्राखौ मोनथिहोनो हास्थायदों जाहैबाय, बेनो जाहैबाय नोंथांमोना मानो नायनानैल' थाङो, नायनानैहाय मानो लाइक होनो बायो, मानो कमेन्ट होनो बायो, मानो नोंथांमोना लाइकखौनो होनो बाथारो आरो। प्लिज लाइक होनो दाबाव। नोंथांमोना मोनसे भिडिअ नायनानै दलदनो थांगारो, नोंथांमोना थाङाब्लानो लाइकखौबो होना गालांथारदो दे। नायगिरि नोंथांमोन, मोनसे भिडिअ बनायनो गोबां सम नांगौ, मोनसे भिडिअ बनायनो थाखाय गोबां सम होनो गोनां जायो, खस्थ' जायो। दा बेनिखाय नोंथांमोना नायनायजों लोगोसे प्लिज लाइक बाटनखौ थुना होनो दाबावथार दे। लोगोसे जायफ्रा साबस्क्राइब खालामाब्लानो नायबायल' थायो भिडिअखौ, नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो। थारैनो नोंथांमोना जोंनि चेनेलखौहाय गोबाङानो अनो, मोजां मोनो, बेनिखायनो 12,000 खालामबाय। 12,000 माने 12,000 साबस्क्राइबार जाबाय। नाथाय जोङो हास्थायबावदों जे बेनिखाय गोबां जालांबावो। बेयावहाय जायफ्रा जोंनि भिडिअखौ नायबाय थायो, प्लिज साबस्क्राइब खालामनायखौबो दाबाव, कमेन्ट खालामनो दाबाव आरो लोगोसे लाइक होनो दाबाव। थेंक इउ। दिनैनि थाखाय बेसेबां दोनथ'बाय। जे खाफालनि लिरनाय एपिसडमोन, बेखौ बानायग्राया दिनै एसे मेंदों, माखासे जायगायावहाय गुबुन खामानियाव थांदोंमोन, बेनि थाखाय बिथाङा गोलाव बानायनो हायाखिसै। आंनो गुसुं बाथ्रा बुंनो थाखाय हेगारनानै होनाय जानायखाय आङो फंनैसो बुंनाय जाबाय। थेंक इउ।